Manjangman bagai tini je koktuma awai narik zamani tini DTA dise habangni ICA bedegni bukhaktei tini joto music hamjagi tongnai tini joto lukurongni bagai kaisa koktuma kaham tini saklaimungo achujak tongo tini DTA dise habangni tini borom gonang chief legal advisor te khorsa tongo tini ICA bedegni borom gonang principal officer tini tini ICA bedegni tini joto staff rok bai te tini music hamjangnai rok bai जों kok salemoni bisingtei जों kaisa initiative nakha tangi hake omono puila जों ya prisina thangi tongo tangi hake जों saimano tini Tipra sa eba tini Tipra sa bosongo tini hukum belai kheno kuchu kotor keplai abon bagai जों je ICA bedeni bukhaktei जों wansuka फाइनै सालो चिनी आमानि कक चिनी जे ट्रेडिशन चिनी जत इंडिजिनस जे म्यूजिक तंगमानि ट्रक चिनी थिनांगो जों कमरि थांमोन नुगै दङ जेमन चिनी फक ट्यून चिनी गोबां म्यूजिक हामजानाय रक मडार्न म्यूजिक फलो खायो रोजाबो फियाबा गोबां बरकनो जों जादु कलिजां थुं चिनी मामितार सामुं थुं हजगिरि सामुं थुं चिनी गोबां मा चिन जे इंडिजिनस जे फक ट्यून जे फक म्यूजिक आबनो ट्रक जों यागाना चेंगमानि जों नुकजागो आबन बागै जों टीटीआईडी सा हाबां आईसी बेरिं बुखाते जों इनिशिएटिभ नाखा फाइनाय जराबो जों टिप्रा आइडल चिनी रसामो हामजानाय बाय कायसा जों पान्डा एबा कायसा इवेंट जों जेंना सांगै दङ आजागाव जों 15 बर्षनि बिसिङाव पार्टिसिपेट खालामनाय चिनी जे 8 जुन नो चिनी ऑडिशन नाय पुइला नॉर्थ जून कांचनपुर 15 तारिख 11 मार्च 2023 फाइने 15 तारिखो चेंनाय 29 जून चेंनाय राजकांडीओ 16 तारिख नवेम्बर नि 16 तारिखो चेंनाय दलाई जून शिकारीबारी 18 तारिख नवेम्बर नि 18 तारिख चेंनाय खवाई जून तुलासीकक 19 तारिख नवेम्बर मान्थनि आरो चेंजांनाय सिपाहीजला बिश्रामगंज जूननि बिश्रामगंज 21 तारिख ऑडिशन नाजांनाय गोमती जून किलाओ 22 तारिख ऑडिशन नाजांनाय साउथ जूननि बीसी मनु 24 तारिख ऑडिशन नाजानाय वेस्ट जूननि खमुलुं 26 तारिख नाजानाय ते अजागाव जों ऑडिशन नामानि टोटल जत जूननि खरक बाखाय 5 जना खलै जों फाइनल सिलेक्ट खायतो बनाय टोटल 40 जना जों सिलेक्ट खायै जिनि मेन हेडक्वार्टर गाला रावनो बरक पार्टिसिपेट खलै फैनाय गाला रावनो जेफोरो 40 जना पार्टिसिपेट खलायो आबन पर जेफोर थिएटर रावनो थांगो आपुर बरक 15 जना सिलेक्ट नाय 15 जना सिलेक्ट मान परे जेफोरो सेमीफाइनल थांगो आपुर बरक 15 जना नि आजागाव बरक 10 जना सेमीफाइनल 10 जना परे फाइनल लंगाय 5 जना थांनाय गे आबन बागै चिनि जतो जे रसाम हामतनाय चिनि जे लुकुरब नरन बागै नर तियार तंगदी नर प्रैक्टिस खलाय तंगदी ते और रसामुंगो मॉडर्न म्यूजिक रसामनि लगी नरक फक ट्यून एबा चिनि जे तिप्रासानि जे रसामुं जे ट्यून आबन नरक प्रिपेयर खलाय तंगदी जेकुनो मॉडर्न म्यूजिक रसामनि लगी नरक कायसा फक ट्यून बो नरक आ ऑडिशन इफ्रु नरक मारसानाय जेमन ककनि बिसिं कक ताबुक आं चागमा बसंनिपानखा मग बसंनिपांगा बर मग म्यूजिक चागमा म्यूजिक एबा चिन कग्रो म्यूजिक एबा रांखलुंथुं जेकुनो चीज इंडिजिनस लैंग्वेज बर मॉडर्न रसामन लगी बरक सागनि जे मॉडर्न नि रसामन लगी बरक फक म्यूजिक बो बरक मारसाबनाय ऑडिशना आरो चिनि जाज तंनाय जाज बर हाइके जाज खलाय बरक जत्त जुननि
खरक खलाय 8टा जुनि टोटल 40 जना बरक तुई हेडक्वार्टर फाइ बरक अजाव गालारावनो बरक पार्टिसिपेट खालायबाय तै अमाहायनो चिन नाहार मबनो चिनि जे ताबु यंग जनरेशन ऑफ मॉडर्न म्यूजिक नो रसामनी लगी बरक चिनि folk जे म्यूजिक नो बो तेबो नो ओ काइसे जों इभेन्ट आरका तै ओ जे तिप्रा आइडल जे कप्लाई नाय फर्स्ट प्राइज माने बो बोनी प्राइज माने तंनाय 1 लाख तै लगिवो काइसा स्कूटी तंनाय सेकंड प्राइज तंनाय 50,000 थर्ड प्राइज तंनाय 25,000 ते अबनि लगिवो जों ते बरंनो गोबां मा जों जे हामजों मुंगिया फरमानि सकाट आबो बो बंग लगिवो जों उलो ऑफिशियल जों डिक्लेयर खालायनाय ते अबनि लगी बेबाक डिटेल्स नरक जर्नल थ्रुति इमीडिएटली माने थांनाय बेबाक इंस्ट्रक्शन नरक जर्नल थ्रुति माने थांनाय ते अबन बगै चिनि जतो चिनि जे रसामुं krung एब रसामुं हामजै तोने चिनि जतो लुकुरगनो तियार तंना बगै चिनि आईसी बेदेन बखाक्तै साक्लाइमु तांgi हाके जों साइमानो चिनि जे इंडिजिनस जे जतो लैंग्वेज दंमनि चिनि जे आमानि जे कक चिनि जे folk tune abo जों त्रुक जों गोमामा नुगै दङ आबन बगै जों बनो जों मोथाङै नारनान बगै सतनै तु बनान बगै जों चिनि मॉडर्न हामजगै दङै जे फॉलो खाय तंनाय रसाब तंनाय लगी चिनि folk tune बो तैबो फेमस होनो तैबो कुसु काथुं बो इन फ्यूचर थिपले तंगै थांतुं आ नाहारमोनो जों नाहारै जों ताकलाय तिप्रा आइडल काइसे आईसी बेदेन बखति जों संसा जाका आबन जे आकाशवाणी ऑडिशन लुजाग्रा खायखो बागु ताय आला जे ऑडिशन लुजागिया दाबो खानि आरो जाबि दंनाय र आब्रो बद दैमा चिनरा ऑफिशियल इंस्ट्रक्शन जों जर्नल थ्रुते जों हनाय तांगे चिनर एज बार दंगो 15 बोसोरसिम 25 बोसोर जरा आजागाबो बरक पार्टिसिपेट खालायमनाय तांगे जों रोङियानो जों फोरोङि तलांनानि चिनि कासे नाहारमुं तांगे जों मॉडर्न म्यूजिक जों जतो रोसाबि मानो फियाबा चिनि folk नो रोसाबनाय खूब जों लिमिटेड नुजागो तांगे ताबुक जेमन आं ककब्रुक म्यूजिक आं थिनो हामजो आं रोसाबो फियाबा जादु कलेज रोसाबनाय जों नुजागिया तांगे चिनि जादु कलेजनो जों मोथाङै नारनान बगै अ बाहायनो जों ति सानान बगै जों अ माहाय कासे इनिशिएटिभ नाका ताबु ककनि बिसिं कक ताबु चिनि जों थिनो जों चिनि ब्रु लैंग्वेज बे जों मॉडर्न सॉन्ग रोसाबो फियाबा गोबां बरनो हजगी इंथुं folk tune इंथुं रोसाबना रोङिया दं गे बर रोसाबना रोंथुं बर रोसामा लगी बर थानि तेबो बुइबो सोंनान मानथुं अ माहाय क्लाय ताबु चिनि गोबां मा चिनि जे इंडिजिनस लैंग्वेज ताबु चिनि कलय बसंथुं तिनि जमातिया बसंथुं चिनि रांखल बसं जतो बसनि जानजान कैसा folk tune बाय जे रोसामुं रोसाबन आबरो जों मोथाङै नारनान बगै जों अमा कैसे इनिशिएटिभ नाका आवन बगै जों मॉडर्न रोसामाने लगे जों चिनि folk tune बो जों सतनै जों बसकांगो ति सावैत्रान बगै जों मेलेखेनो नांकुक मानि हनै जों लिमिटेड फान्ड तंमानि बिसिं फानो जों अमा हाय जों फान्डथनै जों इनिशिएटिभ नाका